बयफ्रेन्डखौ आं गारनो हागोन नाथायबा हले रिल्स बानायनायखौ आं गारनो हाया ना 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 Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आंनि ब्लगावहाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। स' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आसा खालामो नोंथांमोना आङो भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन, नायलांबाय थागोन जोबजासिम। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर, आं दिनैहाय दख'ना गानदों, पिंक कालारनि दख'ना, ब्लाउस गुफुर। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै दानिया आङो अरखौ जरायनानै लानोसै। सान्दुङाबो गोसाथार, उपाय गैया। सान्दुङा दा दसे थाबानो थांफिनगोन नालाय, संखानांगौ नालाय ओंखायनो संसै आरोना। सान्दुङालाय आरोना गोजां बोथोरनि सान्दुङावसो थाखायोना गोजां बोथोर जायोब्ला जोंसिगोन आंना अरा। नै सान्दुङा गोसाथार, दख'ना गाननायजों हांथोनो थोनो मोनलायदो। नै बेदरखौ एसे रुनानै लानोसां, मेजेम मेजेमथार। नै लोगोफोर, संनो नागिरदों आङो लाफाजों अमा। दै एसे होनानै एवखबनोसै र'। लाफा गय जानोबोला फाथै नांखागोन, हांसो जानोबोला संनाय नांखागोन, हाबा जानोबोला हांसो नांखागोन। वाव, टेस्टी। बांद्राय एवखबाबो दा मोनद्रायनाय बायदि गोथाव जानाय नङा। दै होनांसिगोन र', एसे खोबबावनो। 1 second, 1 time. खैजन जागोन लायो? साथाम? 3? साथाम? औ, रात के लिए। रात को भी खाएगा क्या? ओके, हो गया। मस्ला होनोसै एसे, हालदै होनोसै एसे,
हेबनानै होनोसै सान्दुंबो अराव संनाय नालाय गोलोमजोबो गोजां बोथोरखायसो आरो नङाबाथ' गरमथार एकसोयो दख'ना गाननानै ओंखाम संनाया मैगं संनाया महरफोरानो मोजां नंखाया ओरैनो बार माबा सिथरसो बेरना होबावबाय बे ओहो आं फुदुङाखै रिल्स बानायनोसै मैगं गोदोगोमानि बयफ्रेन्डखौ आं गारनो हागोन नाथायबा हले रिल्स बानायनायखौ आं गारनो हाया ना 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 बिदि बानायसै मालायफ्रासो दुन्दिया खानो फैदों दुन्दिया नै जोंहाना दुन्दियानो जा गोजौ गोजौ जाखाबाय माबा हाइब्रिद थां माथांनो थेवबो गोथाव मोदोमो आरोना माखासेथिं बुरजा दंमोन ना बेखौ फानबाय बाजारावहाय मैगङाव होनो थोबायलै एसेयानो थोबाय ने आंनि ओंख्रिया मोनबाय मैगङा अमा बेदरजों लाफाजों दुन्दिया होनसै मालाबा समाव हालदै गैयि नुस्रायो मैगंखौनो जाबायलै मोनबाय आयौ आथिङानो साइज गैथारला सैमायानो दानस'ना होबाबो जानाय नंला आथिंखौनो साइकेल सालाय सालाय सान्दुं खामजोब्बाय नै आंनि ओंख्रिया मोनबाय नै जाना नायनो र' मोनोना मोनाखै नों खाथियाव थाना लुबैनाङा pork ndek oma bedon boroni oman tekdor Korea goथाव जाखादों जानो मा गुदुं खामहैलायदों साइडथिं नै लाफाजों अमा बेदरजों जाखांनानै सेब जाखांनानै मैगं नायगिरनो थांलायनोसै जोंहा बिमा दांदो नायलांबाय थादो मा मैगं नागिरहैयो जोङो मा मैगं मोनोसै मानसिफोरासो खाजोब्बायदां गय जादो गय खमायदो ना गस्लाया आंजों साइज नुदो ना दालां बानायदो नै दालां गोदान बायजोबनायमोन ना नंगौ माला माला साफायो बाथो आं दा सारखाद ना मादो आं जेबो गैखाया दे साहाफोर खाथि जाना नायबाय थाखाना मा होनबा बाथो जागोन ना मालाव मोनदो बाथो ओइ मासेफोर बरबा जायोमोन ने जाबाय मागुर माथो जाबाय मासे नांगौमोन मागुर जाबाय जायाखै गोदादोनो गोदाबाय नामा होनदो गोदाना गारबोबायनो मा साइसनि माबाया हाबुआ मैगं खानो लायनो थांनो नागिरनाया ओमफ्राय बेयावसो दला होबाय थास' जावनो फैदों लोगोफोर थास' नायलाय बे बेदर गोदोर नंगौ नङा नै नाजों बरिया गोथाव जागोन ना नै आरो नै बेयाव मोनोना मोना नायनो र' मोनगोन बायदि मोनदां खदालबो लाबोआसै एलाय एसे दंफां बायदि थांनाय बायदि जाबावबायसो नै र' जावना लानोसै मामाया ओइथिं नै खागासिनो थास' माबा मा थास'नो थास' फिथं थास' बिथराय मोसौ फिसाखौ नायलाय माइसे साइज आयै नांगौमोन आंनो सोरानि मोसौ फिसा बिलाय नायलाय आयै मैसे अनथावथाव आयै बामना लाबाय थाथावथावथार
Giờ musuhan gejak dong baयनांसिगोन र' आंबो YouTube आव फैसा मोनबा बायना लानांसिगोन आंबो ना आयै जोंना नै सांखिनि मोनबाय थास'खौ जावनानै बेयो माने खुन्थिदो आं एरख'नाय होनदो बियो मामाया सिखाजों हास'नाय अमा बेदरजों जानोसै बेखौ नाजों जानोसै गोथावनो नै मोनाबाय फैगौमानि मोनालाय लांबाय बिदिब्ला दिनैनि ब्लगा भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय एबा दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' बिदिब्ला बाय बाय